जोंहा नै दा सालायनो थांलायसै जारो जांजों नै सालायनाया जोंहा कमेन्ट मारिदों लोगोफ्रा नाब्ले नुब्लेनो बहा सालायनो थांबाय थायो बिदि होनदों हादोंसै नै बेंगलराव जोंहा अखा हादोंनो जों थांलायनोसै नाब्ले नुब्ले सालायनो नै आगैया आदा सासे जोंखौ नाब्ले नुब्ले होननानै कमेन्ट मारिदों सालायलायनोसै नाब्ले नुब्ले नै थाबाय थाबाय थांलायबाय जोंहा नै जोंहा 20 रुपिसनि 10 सा लाबोनोसै आरोना 200 जोंहा नै नाब्लेया बारद'लायदों सालायनाया जोंहा जारुआ जोंखौ नाब्ले नुब्ले होनदों नाब्ले नुब्ले जोंनि नाब्ले नालाय मोजां मोजां साइजखौ इदि होनदोंना र' बेखौ अखा हादों दै लोगोफोरनो दिनै बहुद दिननि उनावहा बेंगलराव अखा हादों थांगासिनो जों सालायनो थांगासिनो जोङो एकदम खाथियावबो मोनो ओमफ्राय बिनिखौ टेस्टि होनना लाबोदो आरो सालाया खाथि मोनबा